शुभ नामे जाने मांगे गाहे तब जय गाथा। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जे गथ'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखि, बे मावथांखिनि सिङाव गोबां हाबाफारि दङ आरो बिनिनो मोनसे हाबाफारि जे 13 बोसोर बैसोनि सिंनि जे हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय आरो मिरुनि बिथोन बायदियै जोङो देग्लायबो हिन्जावसाफोरनि 13 बोसोर बैसोनि सिंनि खुंफुंनो थाखाय जोङो दख'रा लेभेलावबो जोङो खुंफुंनो थाखाय जों बेखौ बिथोन होदों आरो बे हिसाबै दिनै दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा ब्रैथि खेबनि थाखाय 13 बोसोर बैसोनि सिंनि जे जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ दिनै बेखेवबाय। बे हिसाबै आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै बेवहाय बेखेवगिरि आलासि बेवहाय जानो मोननानै आङो जोबोदैनो गोजोननाय मोनदों आरो बे हिसाबै जोंनि दिनै जोंनि लाइमोनफोरखौ जों बेखौनो थुलुंगाखांहोनाय आरो लोगोसेयै दिनै बर' हारियाव गेरेमसा हारि दानाय आरो बुहुमाव जोङो सिनायथि होनायनि मोनसे बेबो हाबाफारि हिसाबै दिनै जोंनि लाइमोनफोरखौ गावनि सोलोंथाइजों लोब्बा लाखिनायजों लोगोसेयै गेलेनाय बिथिंबो जोङो जौगाहोनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो बिथिङाव मैखोमै बाहागो लादों आरो बे हिसाबै जोङो दिनै जोंनि गेलेगिरि फंबाय बिनानावमोनखौ जों बेखौनो खावलायगोन, फरायनायाव जोङो जेरैबायदि गोसो होनानै जोङो फरायो, थिग बिदिनो थांनानै थानायाव गेलेनाय बिथिंबो जोङो बेजोंनो थांनानै थानायनिबो बे मोनसे सिन्थाधारानि गेजेरजों जोङो बयबो गेलेगिरिफोरखौ जोङो दिनै जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो बेखौनो खावलायदों आरो जोंनि गारजेनफोरखौबो जों बेखौनो खावलायनो जोङो सानदों जाहाथे जोंनि फरायसाफोरखौ फरायनायजों लोगोसे गेलेनाय बिथिंबो जों जाहाथे जोङो मदद खालामो। खारन बेवहाय गेलेनाय बिथिं होनबा गोबां बेवहाय खरसानिबो बाथ्रा दङ आरो बे हिसाबै गाननाय जोमनायनि जिखिनि ड्रेस पातिनि खोथा, बेवहाय दिनै जोङो माब्लाबा गेलेगिरि फंबायमोनजों जोङो जेब्ला सावरायो अब्ला बिथांमोनहा गोबां दिनै जोंनो फोरमायो गेलेनाय बिथिङाव दिनै जोंनि बर' हारिनिफ्राय गोबां टेलेन्टेड जोंनि बिदि गेलेगिरिफोर दङ, माब्लाबा ड्रेस पातिनि थाखाय बेबादि गेलेनायाव बाहागो लानो हायै जोंनि गेलेगिरिफोर, जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो बेबादिबो नुदों। दा बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो गामिनि गारजियानफोरखौ जोङो खावलायगोन, सोरबा फरायसाफ्रा जुदि जोङो गेलेनायाव दिनै इन्टारेस्ट दङब्ला खालि फुटबलल' नङा गुबुन गुबुन बिथिङावबो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा गोबां गेलेगिरि मोजां मोजां गेलेगिरिफोर दङ, बैफोरबादि दङब्ला जोङो बेखौनो खावलायगोन जाहाथे माब्लाबा न'खरफ्राव उसुबिदा जायोब्ला जाहाथे जोंनो दख'रा आफादनो जाहाथे फोरमायो, जाहाथे जोङो एसेब्लाबो दख'रा आफाद हिसाबै बै फरायसाखौ जोङो गेलेनायाव मदद खालामनो हायो। बे नोजोरखौबो लानानै जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंबो फारियाव दिनै मैखोमै बाहागो लायाखैबाबो किसु जोंनि दतमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिखिनि बाहागो लादों, जों बिथांमोननि गेजेरजोंनो जोंनि बाथ्राफोरखौ जोङो फोरमायदों जाहाथे जोङो जोंनि फरायसाफोरखौ फरायनायजों लोगोसे गेलेनाय बिथिंबो जों मजबुत खालामनो हायो आरो बर' हारिखौ जों बेजोंबो जाहाथे जों सिनायथि होनो हायो, जाहाथे जोंनि साननाय हनाय फरायसाफोरनि साननाया जाहाथे स्ट्रं जायो, माइन्डआ स्ट्रं जायो। बे नोजोरखौबो लानानै जोङो बे हाबाफारिखौ जेरावबो दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव 21टा दख'रा दङ जोंहा, बे दख'राफ्रा दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंगासिनो दङ। फारसेथिं जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे ड्राग्स हाबि जाबि निसा सोबनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो, बे नोजोरखौबो लानानै जोङो दिनै फरायसाफोरखौ दिनै गेलेनायनि गेजेरजोंबो बे बाथ्राखौ जोङो बुंदों। मानोना जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबांथार नङाबाबो किसु फरायसाफ्रा गोबां ड्राग्सजों दिनै गफबनानै दङ। दिनै बेखायनो जोङो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा ड्राग्स मुक्त जायो, ड्राग्सनिफ्राय जानगार जानो हायो, बिनि थाखाय जोङो फरायसाफोरखौबो खावलायदों खुला खुलि भाबै। मानोना दिनै जोंनि जाय गारजियानफ्रा दिनै गाव गावनि गथ'फ्रा ड्राग्स सोबनानै दिनै ड्राग्स एडिक्टेड जाबाय, बे न'खराव दिनै बै बिथांमोना बुजिनो हादों, ड्राग्स सोबनानै दिनै गोबां न'आव दुम दाखार खालामदों, न'नि सम्पतिखौ नस्थ' खालामदों। माब्लाबा जोङो बेखौनो मिथिनो मोनबाय, नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंबो गोबां हयथ' रायजो राजा मिथिनो हादों, क'क्राझाराव ड्राग्स सोबनानैबो गोबां
गावनि बिमाखौ बुथारनायबो बे उदाहरनाबो जोंनि क'क्राझाराव जों मोनबाय। आरो बिनि अनगायैबो गोबां न'खराव दुम दाखार खालामनाय लाइमोन फरायसाफोर गोबां बेबादि न'खरा दिनै भुगिनांनानै दङ। जाहाथे बेबादि न'खर जाहाथे जोङो आरो माने मोननो हाया, जाहाथे जोंनि फरायसाफ्रा बेफोरबादिजों लिप्त जाया, बिनि थाखायनो जोङो खुला खुलि भाबै जोंनि फरायसाफोरखौ जोंनो सोलोंथाइजों लोगोसे फारफ्रोमबो बिथिं फुटबलल' नङा गुबुन गुबुन बिथिङाव जोङो जाहाथे एक्सपार्ट खालामनो हायो, बिनि गेजेरजोंबो बर' हारिखौ जाहाथे जों सिनायथि होनो हायो, बिनि थाखाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै जोङो माने फुटबल बादायलायनाय 13 बोसोर बैसोनि सिंनि जों बेखौ खुंफुंदों। आरो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै बे 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो फैगौ माने 28 अक्ट'निफ्राय नैबे जुलाइनिनो 28 अक्ट'निफ्राय जोङो ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों गाम्बारि बिल गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो खुंफुंनो थाखाय जोङो बेखौ थाम थिम खालामबाय। आरो जोङो जोबथा फाइनाल गेमखौ 15 आगस्टआव खुंफुंनो थाखाय जोङो बेखौ थिग खालामबाय। बिनिखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो खुलायै जोङो बेखौनो खावलायगोन, जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'राया दिनै बेयाव बाहागो लागोन। बिनिखायनो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिंनि साफ्रोमबो सानसुमै मेलेमजिबि राय थानाय मोनफ्रोमबो दख'राया दिनै बेयाव बाहागो लागोन। बिनिखायनो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिंनि साफ्रोमबो सानसुमै मेलेमजिबि रायजो राजा समाज सिबियारि बिथांमोनखौ जों अराय जोङो हास्थायगोन, लुबैगोन। आरो बिथांमोना जाहाथे जागायजेननायल' नङा, फाइनालनि खोथाल' नङा, बे गेजेर समावबो जाहाथे जोंनि गेलेगिरिफोरखौ मदद खालामनाय थुलुंगा होनायनि नेरसोननि गेजेरजों जाहाथे जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ खुंफुंनो जोङो थिग खालामबाय। आरो हानायमानि जोङो दिनै जोङो दख'राफोरखौ जेरै खावलायदों, माने हिन्जावसाफोरनि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौबो खुंफुंनो थाखाय जोङो खावलायदों। आरो जेसे हायो जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जेसे हायो जोङो आइजोफोरनि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो थाखाय जोङो थिग खालामदों। बेनिखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ फिन खनसेबाव खावलायबावबाय, जाहाथे बयबो सम जानाय लोगो लोगो आरो जोङो 2 बाजिनिफ्राय जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो थिग खालामदों। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद खालामो। आं बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ दिनै खावलायबाय। दख'रा बर' फरायसा आफादा दिनै 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय खुंफुंनाय समाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जिल्लानि सिंनि जोलुर बादायलायनायनि हाबाफारिनि सोमोन्दै आं रायजो राजाफोरनिसिम बेखिनि फोसावहरबाय। आरो दिनै दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौबो दिनै जोलुर बादायलायनायखौ बेखेवनायनि थाखाय आंखौ सम होनायनि थाखाय आं दख'रा बर' फरायसा आफादनिसिम साबायखर जासिबाय। दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आन्डार 13 फुटबल कम्पिटिसन, बियो दख'रा बर' फरायसा आफाद हिसाबै देग्लाय 4थि खेब जाबाय। आरो बे 4थि खेब फुटबल बादायलायनायाव गासै 13था दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बाहागो लागोन। आरो बे हिसाबै जोङो जोबजासिम फाइनाल हिसाबै टेस्ट 23 बेखौ जों फाइनाल हिसाबै जों खुंहैगोन। बे हिसाबैनो बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखि जिल्ला एबसुनि बिथोन बायदियै जों बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। आरो लोगोसेनो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि गेजेरजोंनो बेवहाय दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनसे टिम जिल्ला आफादाव बादायहैनो थाखाय जोङो सेलेक्सन खालामनानै लानाय जागोन। बे हिसाबै सेलेक्सन बर्ड हिसाबै जोङो मोनसे दानानै लानाय जादों सेलेक्सन खालामनो थाखाय। बेखिनि बे जोंनि 4थि खेब फुटबल बादायलायनाय बे बेखेवनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि कृपेश दैमारि बेयाव बाहागो लादों। आरो बेवहाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि हिसाबै जोंहा बारग' दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिद्याधर ब्रह्म चौधुरि बिथाङा बाव बाहागो लादों। आरो जोंनि दतमा आन्सलिक एबसुनि जुरिस्डिक्सनाव थानाय गुबुन गुबुन आफादनि फारियै दावहारु मुंख्लं ट्रफि
आफाद आरो दतमा स्पर्ट्स एस'सियेसन, आइजो अनसाय आफाद आरो दतमा गुदि बर' थुनलाइ आफाद, दतमा दख'रा बर' समाज आफाद आरो जोंनि दतमा इउएन एकाडेमि लकेल बर्डनि चेयारमेन आरो कनभेनर बिथांमोना जोंखौ मैखोमै हेफाजाब आरो मदद होफैनाय जादों। दिनै गिबि खेब गेलेगिरि हिसाबै जोंहा लावदङा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे दिनै एगेन्स्ट अफ कक्राझार दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा हेंथायाव गेलेनाय जादों।